थारैनो जौगाबोदोंमोन। बर' हारिया आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां जोहोलाव मुंख्लं जालांबाय। बड'लेण्ड सोमावसारनायाव लाबोदोंमोन बर'नि खोमसि मुलुगाव सोरां अननाय खौसेथि दावगादोंमोन। थारैनो बर' हारिया गोसो होबोदोंमोन बर'नि गोजोन रायजो न'खर दानायाव, बर'नि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव। दिनै बड'लेण्डनि सिमां थांखियाबो जोबनानै थांबाय। बिग्रायखांनाय होस्रिखावनाय हाबाफारियाबो जोबनानै फैबाय। जिउ सोलेरजों हाथियारजों गेलेनायाबो जोंनि गेजेराव जोबनानै थांबाय। भारत हादर आसाम रायजोजों गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय दिनैसिमबो जोहोलावफोरा उदां जाबोनो हायाखिसै जोबथेसालिनिफ्राय। हनै जोनोमगिरि बिमा बिफाखौ दिनैसिमबो महर मोखां नुनो मोनाखै। फोथायनानै दं उदां खालामगोन आंगो जोहोलाव लोगोफोरा। हनै आंगो लोगो जोहोलावफोरा खुगायावल' गोदै गोदै बुंसै, नाथाय जों दिनैसिमबो नुवाखै जेबो राहा लानायखौ। जै बर' हारिनि।